परबतजरायावबो फालिदों इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाइ सान। परबतजरा इउपिपिएल दोलोआ मंगलाजरा मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङाव इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाइ सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। दिनै 5 आगस्ट थामहिनबा 2015 मायथाइनि दिनैनि सानावनो इउपिपिएल दोलोआ जोनोम मोन्दोंमोन आरो दिनै फैयै फैयै इउपिपिएल दोलोआ 11 बोसोराव आगान होफैबाय। बिटिसि ओनसोलनि दाब दाब जायगायाव फालिनाय बायदिनो क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङावबो दिनै इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाइ सानखौ फालिदों। बेनिनो हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायजों हाबाफारिया जागायो आरो सानजौफु समाव दोलोनि मोनसे सावरायमेलबो लायो। दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लायो परबतजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्मजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोना। 5 आगस्ट इउपिपिएलनि गायसनथि सान, 11थि गायसनथि सान। दा दिनै जोङो परबतजरा जिल्ला इउपिपिएल हिसाबै नैबे मंगलाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारीनि जे अडिट'रियाम हल, बेहाय जोङो खुंनाय जायो। गासै जोंनि जेसेबां प्राइमारि दं 10टा प्राइमारि आरो माखासे जोंनि गुबुन गुबुन सेलफोर गासैखौबो लानानै नैबे मंगलाजरानि जे गोसोखां सुजित नार्जारी जे अडिट'रियाम हल, बेहाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। इउपिपिएलनि थासारिया दिनैनि तारिखाव जोबोद मोजां। हयथ' जोङो सरकार सालायनो हायाखैबाबो बा इलेक्सनाव जों देरहानो हायाखैबाबो दिनै जोंहा 7 MCLA दं आरो जोङो MP हिसाबै जोंना रायजो सभानि 2, लकसभानि 1, 3 MP दं। दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै दिनैनि तारिखाव जोङो मजबुत, जेरावबो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो थिगैनो दं आरो जोंनि जेनाखि थांखि इउपिपिएलनि, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। बियो जोंनि इउपिपिएलनि थांखि। इउपिपिएल दोलो हिसाबै दा जेनाखि सोलिनाय बेखौ हयथ' रायजो राजा गासिबो मिथिखागौ जे समाव इउपिपिएल दोलोआ सरकार सालायदोंमोन, बै समाव हयथ' गासै बिटिआर ओनसोलावनो मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव दंमोन। दावराव दावसि बिदा फंबायनि गेजेराव, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव नांलाय खमलाय बे रोखोम गैयामोन। सान्थि भाबै हयथ' जे समाव 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायदोंमोन, बे समाव गोजोन थासारिमोन। नाथाय दिनैनि तारिखाव जे बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि, गुबुन गुबुन जाथायफोर जाबाय थानाय हयथ' जों नुनो मोनदों। दा फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै हयथ' रायजो राजानि थाखाय जोङो मोजां हाबा मावलांगोन बा मावगासिनोबो दङ आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्राबो निस्सय जोंनि इउपिपिएल दोलोखौ अनसायफिनगोन बा अनसायगोन, बेखौ जोंहा बिसास दं। दा इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो गासिबो जिल्लायावनो प्राइमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जिल्ला, ब्लक गासिबो जोङो थिगैनो दंजोबो। दिनै 11थि इउपिपिएलनि जोनोम सान, जे 5 आगस्ट, बेहाय जोङो माखासे हाबाफारिफोर लादों। जेरै इउपिपिएल दोलोनि जे फिरफिला बेखौ बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय आरो बेनि अनगायैबो जोङो मोनसे वार्कार जे मावथिफोरनि मोनसे मेल लादों। दा बे रोखोम माखासे हाबाफारिजों जोङो दिनै बे मंगलाजरानि जे सुजित नार्जारी अडिट'रियाम हल, बाहाय खुंनाय जादों।